खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों बिटिआरनि गं 26 भेन्चार कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थांखि लानाय जाबाय। गुवाहाटीनि जनता भवनाव मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों एबसु आरो बर' थुनलाइ आफादा जयै सावरायलायदोंमोन। बेयाव बिथांमोनहा सोलोंथाइ बिथिंनि सायाव जौगानाय लाबोनो थाखायनो माखासे थांखि लादों। गुबैयै बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनायनि सायाव माखासे थांखि लानाय जादों। जेरै 6.3 दफानि गेजेरजों बिटिआरनि गं 26 भेन्चार कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थांखि लानाय जाबाय। हायर एडुकेशन डिपार्टमेन्टआ गुबुन गुबुन पेरामिटार्सनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनानै बिटिआरनि गं 26 भेन्चार कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थांखि लानाय जादों। बेनि अनगायैबो एनइपि 2020नि बायदियै बर' ओनसोलाव थानाय फरायसालिफोराव बर' लेंगुवेज टिचारनि पस्ट क्रिएट खालामनो एबा दाजाबदेरनो थाखायबो थांखि लानाय जाबाय। बिटिआरनि सोरखारि आरो प्रभिन्सियेलाइज्ड कलेजफोराव सिंगल केडार पस्ट क्रिएट खालामनो थाखायबो थांखि लानाय जाबाय। बेफोरनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसे सेन्टारखौ उदालगुरियाव लुनो थांखि लानाय जादों। बिटिआरआव ल' आरो साइन्स कलेज लुफुंनो थांखि लानाय जादों। बड' मिडियामनि थाखाय स्पेशल टेट आनजाद खुंनो थाखाय थांखि लानाय जादों आरो बेफोर गासैबो थांखिफोरखौ मावफुंनायखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे एडभाइजारि बडिबो दानाय जागोन। बेफोरनि अनगायैबो माखासे सान सिगां बक'आव हाग्रा बिफाननि मैदेर होनो थाखाय गुलि गावनायजों गुलि नांजानाय मालबिका दैमारि बिथांजो जाय गोब्राब जोखोम जानानै GMCH देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादोंमोन बिथांजोनोबो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनो थाखाय थांखि लानाय जाबाय। गोदानै दाजानाय आसाम पुलिसनि कमान्ड' बेटालियनाव साख्रि ओंखारदों। आसाम पुलिसनि कमान्ड' बेटालियननि साब इन्सपेक्टर AB पस्टआव साख्रि ओंखारदों। गासै पस्टआ 320 पस्टनि मादाव हौवा आरो ट्रेन्सजेन्डारनि थाखाय 314 पस्ट आरो आइजोफोरनि थाखाय 6 पस्ट। आसाम पुलिसनि कमान्ड' बेटालियननि साब इन्सपेक्टर ABनि 320 पस्टनि मादाव ST प्लेननि थाखाय 10% रिजार्भेसन थागोन आरो ST हिल्सनि थाखाय 5% रिजार्भेसन थागोन। बेनि अनगायैबो खेला गेलेग्राफोरनि थाखाय 5% रिजार्भेसन थागोन। बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय आसामनि गुबै थागिबि जानो नांगोन आरो आसामनि इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्टार खालामनाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो एसामिस एबा आसामनि जायखिजाया रावखौ मोजाङै रायज्लायनो रोंनाय जानो नांगोन। बैसोआ 2021 मायथाइनि 1 जानुवारियाव 20 निफ्राय 24 बोसोर जानाय जानो नांगोन। SC/STनिया 5 बोसोर रेहाय मोनगोन अदेबानि 29 बोसोर बैसोसिम हागोन। सोलोंथाइया ग्रेजुवेट जानाय जानो नांगोन। लोगोसे बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनोब्ला अफिसियेल वेबसाइट slprb.assam.in आव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ खालामनायनि अक्ट'आ 22 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 21 जानुवारि 2022 मायथाइसिमनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन। बेनि अनगायैबो जायफोरा दासिमबो आसाम पुलिसनि कमान्ड' बेटालियननि कनस्टेबल AB पस्टनि थाखाय एप्लाइ खालामाखै बिथांमोनहा आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइट slprb.assam.in आव थांनानै 12 जानुवारि 2022 मायथाइसिमनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव गासै 2450 पस्ट दङ। बिनि थाखाय हौवाफोर आरो ट्रेन्सजेन्डारनि थाखाय 2220 आरो आइजोफोरनि थाखाय 180 पस्ट दङ आरो कनस्टेबल नार्सिंनि थाखाय 50 पस्ट दङ। बेनि थाखाय बैसोआ 1 जानुवारि 2021 मायथाइयाव 18 निफ्राय 21 बोसोर बैसो जानाय जानो नांगोन। SC/STनिया 5 बोसोर रेहाय मोनगोन। सोलोंथाइया HSLC पास जानाय जानो नांगोन। कनस्टेबल नार्सिंनिया HSLCजों लोगोसे नार्सिं डिप्ल'मा थानो नांगोन। NLFVनि दैदेनगिरि M बाथाखौ खारखुमादों होननानै माखासे खौरां बिजोङाव नंखायै फोसावनायखौ लानानै M बाथा बिथाङा खेंफोरथि होदों। बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों गावखौ खारखुमायाखै होननानै रोखा खालामनानै होदों। लोगोसे बुंथिदों दि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि दानाव जानाय बिटिआर गोरोबथायाव थालांनाय माखासे दफाखौ मावफुंनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि खावलायनाय बायदियै बिथांजों सावरायनो थाखायनो फैफिनदों आरो बिथांजों जोबथा सावरायालासे मानो खारनो होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि जानो हागौ सोरनिबा गोसोआव माबा मोनसे दङ बेनिखायनो खौरां बिजोङाव बेबायदि नंखायै फोसावदों। सोरबाफोर बिथांमोनहा 2014-15 मायथाइनि केसखौ लानानै खौरां बिजोङाव बेबायदि फोसावदोंब्ला आंखौ अदेबानि M बाथाखौ हमनायनि सिगां फेरेंगा सावरायग्रा आरो बिदायमोनखौ हमग्रो होननानैबो बुंथियो बिथाङा। आरो बे समाव बिथाङा लोमजानानैसो दंमोन। फेरेंगा सावरायग्रा आरो बिदायमोनखौ हमोब्लानो गासैबो केसनि सोमोन्दै मिथिगोन।
मानो एमबाथाखौल' हाराहास्ति खालामदों होननानैबो बुंथिबावो बिथां एमबाथाया। बेनि अनगायैबो 2014-15 मायथाइनि केसखौ लानानै खौरां बिजोङाव फोसावदोंब्ला बे केसआ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोरोबथा खालामनायजों बोखारजानांसिगौ होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो एनएलएफबि आरो सोरखारनि गेजेराव सावरायलायनाया मोजाङैनो जागासिनो दङ। फैगौ जानुवारि दानाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों जोबथा सावरायलायगोन होननानै फोरमायथियो। नाथाय बे समाव एनएलएफबिनि सोद्रोमाफोरा जानाय लोंनायनि जेंना दङ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जाहोनाय लोंहोनायनि बिबानखौ लानो नागिरदोंमोन, नाथाय प्रमद बर' बिथाङा क'क्राझार आरो अदालगुरिनि केम्पआव थानाय एनएलएफबिनि सोद्रोमाफोरनो जाहोनाय लोंहोनायनि बिबानखौ लागोन होननानै बुंथिदोंमोन आरो दिनैसिम प्रमद बर' बिथाङा 1 लाख राङै खेबथाम होदों आरो बेनि अनगायैबो खेबसे होदों। नाथाय बेनि उनाव होआखै आरो होनाय नंला होननानै बुंथिदों होननानै फोरमायथियो एमबाथाया। प्रमद बर' बिथाङा जाहोनाय लोंहोनायनि बिबान लाखांनायनि उनावबो बिबानखौ मावफुङाखै, नाथाय प्रमद बर'आ जाहोआब्लाबो रायजो राजाफ्रा जाहोगोन, जायनाखि एनएलएफबिफोरा बर' रायजो राजाफोरनि थाखायनो नांदों। लोगोसे बे समाव साफा सानै थिखादारफोरा माइरं दालिनि राहा खालामनानै होदों होननानैबो फोरमायथियो बिथां एमबाथाया। प्रमद बर' बिथाङा जाहोआब्लाबो जेबो नङा, मानोना बिथाङा बेसेबां बोसोर सोरखाराव थाबावगोन। बोसोरथामनि उनावनो गोदान सोरखार फैगोन, नङाब्लाबो रायजो सोरखारजों जेब्ला जोबथा सावरायगोन अब्ला रायजो सोरखारानो माबा नङा माबा मोनसे राहा लाखागोन होननानै बुंथियो एमबाथाया। मख'नो गोनांदि माखासे खौरां बिजोङाव फोसावनाय जादोंमोन दि एनएलएफबिनि गाहाय एमबाथाया खारखुमानानै दङ आरो बेनि थाखाय एनआइएआ वारेन्ट इस्यु खालामदों होननानै नंखाय फोसावदोंमोन। आसाम एसेम्ब्लियाव गोजां बोथोरनि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनगोन। दिनैनिफ्राय जानो गोनां गोजां बोथोरनि जथुम्मायाव माखासे बिलफोरखौ दैखांनाय जागोन, जेरै दा आसाम केटेल प्रिजार्भेशन एमेन्डमेन्ट बिल 2021, दा आसाम एक्साइज एमेन्डमेन्ट बिल 2021, दा आसाम रिक्रुटमेन्ट कमिशन फर 3rd-4th ग्रेड पोस्ट, दा आसाम SC/ST रिजार्भेशन अफ पोस्ट इन सार्भिस एमेन्डमेन्ट बिल 2021, दा आसाम पुलिस एमेन्डमेन्ट बिल 2021 आरो बेनि अनगायैबो माखासे बिलफोरखौ पुटआप खालामनाय जागोन। बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपि जथाय सोरखारा बोसोरसे आबुं जानायखौ लानानै क'क्राझाराव रंजानाय हाबाफारि खुंनायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै फैनानै बिबुंथि लाखिफैनायनि सायाव बिक्रम दैमारिनि खौरांगिरि मेल। बिक्रम दैमारिया बुंथिदों दि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया ओरैनो बाराव गुलि गावलाबायग्रा सासे दैदेनगिरि नङा। बिथाङा जि गुलि गावगोन बियो थोंजोङै बिखायाव नांगोन आरो खर'आव गोहोम खोख्लैगोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया 32 मिनिट 40 सेकेन्डनि जि बिबुंथि होदों, बेयाव खमसे खम 49 खेब जोंनि बिटिआर होननानै खनले खनले बुंथिदों। बेजों गोबां ओंथि गोनां खोथाबो बुंलांदों बिथाङा। बेखौ जोंनि गोरों गोरा दैदेनगिरिफ्रा बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनगोन होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया। लोगोसे बिबुंथिनि गेजेरजों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया इउपिपिएल ना बिपिएफ नो क्रेडिटखौ होलांखो ना गाव लानानै थांखो होननानैबो सोंथि खालामो बिथाङा। जुदि बियालासे चिफ मिनिस्टार बिथाङा गासैबो होनो नागिरदोंब्ला, जेरै बियालासे इउनिभार्सिटि, बियालासे मेडिकेल कलेज, तामुलपुरखौ जिल्ला, फाग्लादियायाव दालां बानायनो नागिरदोंब्ला जोंनो बिपिएफ आरो इउपिपिएल ओनसोलारि राजखान्थि हान्जानि मानो गोनांथि दंबावो होननानै सोंथि खालामो बिथाङा। बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा गोबां खामानि मावनो नाजादों, नाथाय जों मदद होआब्ला जेबो खामानि मावनो हानाय नङा होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदों होननानै फोरमायथियो बिक्रम दैमारिया। बेनि अनगायैबो बुंथिबावदि म्यानमाराव 6 दानसिमहालागै पुलिस आरो मिलिटारिफोरखौ गियालासे थाबायनानै थांनो हाग्रा सेंग्राफोर दङ। बिथांमोनहा रोजा रोजा हा-हु दङ, बेयावनो मावनानै जानो हायो आरो मालायनाव बेसेबां बिनानै जाबावगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिबुंथियाव बुंथिदों। नाथाय बेफोर खोथाखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सोरखौ बुंदों आरो मानो बुंदों बेखौ साननो गोनां होननानै बिक्रम दैमारि बिथाङा बुंथिनायजों लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मोनफा मोनफा बुंनाय रावखौ सोरबा बुजिनानैबो बुजियै बायदि थायोब्ला बेयाव बुंनो गोनां जेबो गैया होननानै फोरमायथियो बिक्रम दैमारिया। फिलिपिन्सआव गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों दासिम सा 146 सुबुंनि जिउ खहा। फिलिपिन्सनि गोबां जायगाफोराव सुपार टाइफुन राय बारहुंखा फैनायनि जाहोनाव दासिम सा 146 सुबुंफोरा गावनि जिउखौ खोमानो गोनां जानायजों लोगोसे 3 लाख सुबुंफोरा गाव गावनि न' बां गारनानै खारनो गोनां जादों। बे गिख्रंथाव बारहुंखाया फिलिपिन्सनि आर्चिपेलाग'नि खोला आरो गेजेर ओनसोलाव बांसिनै बारदों। रिपर्टनि बादिब्ला बारहुंखानि गोख्रैथिया घन्टासेयाव 195 निफ्राय 270 किल'मिटारसिमहालागै बारदों, जायजों गोबां न' बां बिफां लाइफांफोरा बारजों बुखारजानानै थेर बेथेर जादों। बिफां लाइफां बायनायनि थाखाय हान्था मेलाफ्राबो बन्द जानो गोनां जादों। बेनि अनगायैबो गोबां ओनसोलफोरावनो दैबाना जादों, जायनि थाखाय 3 लाखसो सुबुंफोरा गाव गावनि न' बां गारनानै खारनो गोनां जादों। रोजा रोजा पुलिस, मिलिटारि, कस्ट गार्ड,
फायार सार्भिसेस बिथांमोनहा रैखा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो थादों। लोगोसे कस्ट गार्ड आरो नेभिनि जाहाजजों जानाय लोंनाय मुलि बेफोर बायदिखौ गोनांथि जानाय सुबुंफोरनो होनाय जागासिनो। क्रिसमासनि सिगां आरो बोसोर गोदाननि सिगां नेदारलेन्ड्सनि सोरखारा फोसावनाय थांखिखौ लानानै सोमोनांदों नेदारलेन्ड्स हादरनि रायजो राजाफोरा। कभिड-19नि गोदान भेरिएन्ट अमिक्रननि गोसारनायखौ नोजोर होनानै नेदारलेन्ड्स हादराव प्राइम मिनिस्टार मार्क रुटे बिथाङा क्रिसमास लकडाउन फोसावबाय। नेदारलेन्ड्स हादराव एसेन्शियेल सार्भिसनि अनगायै गासैबो रेस्टुरेन्ट, बार, सिनेमा हल, थियेटार बायदिफोरखौ बन्द फोसावफिनबाय आरो बेफोरखौ 14 जानुवारिसिम बन्द फोसावदों। लोगोसे फरायसालिखौबो 9 जानुवारिसिम बन्द फोसावदों। बेनि अनगायैबो क्रिसमासनि सान अदेबानि 25 डिसेम्बरनि अनगायै गुबुन सानफोराव सानैल' आलासि फैनो मोननाय खालामनानै होदों। साउथ आफ्रिकायाव कभिड-19नि गोदान भेरिएन्ट अमिक्रना जोबोर गोख्रैथिजों गोसारनायनि उनावनो इउरपनि गोबां हादरफोरावनो थांलाय फैलायनि सायाव हेंथा होनायजों लोगोसे गुबुन नेमखान्थिफोरखौबो गोख्रोङै खालामफिननाय जाबाय। क्रिसमास फोरबो आरो बोसोर गोदाननि रंजानाय साननि सिगांनो नेदारलेन्ड्सनि प्राइम मिनिस्टारा नेदारलेन्ड्स हादराव क्रिसमास लकडाउन फोसावनायखौ लानानै हादरनि सुबुंफ्रा सोमोनांनायखौ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि भारतआवबो 145 अमिक्रननि केस मोननाय जाबाय। कभिड-19नि अमिक्रन भेरिएन्टआ भारतनि 11 रायजोफोर आरो इउनियन टेरिटरिफोराव गोसारबाय। बेनि मादाव महाराष्ट्रआवनो बयनिख्रुइबो बांसिन 48 केस मोननाय जादों। दिल्लीआव 22, तेलेंगानायाव 20, राजस्थानाव 17, कर्नाटकआव 14 केस मोननाय जादों। बेनि अनगायैबो आरो माखासे रायजोफोरावबो अमिक्रननि केस मोननाय जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।